हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आरोबाव पिटांकि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दिनै आरोबाव आङो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोननोहाय फोरमायनानै होनो सानदों रायजो राजा नोंथांमोन गाबोननि दिना 30 अक्ट' सानडे मा खारने आङो गाबोननि दिनखौहाय 30 अक्ट' सानडे होननानै जोबोद मोजां दे होननानैहाय फोरमायदों नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय लोगोफोर गाबोननि समावहाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि माया क्लाबा गाजा गोमजायै रुंसारि बिर जोहोलाव जाब्रां सारनि नामावहाय मोनसे फुटबल बादायलायनाय गेलेनो नागिरदों रायजोफोर स' लोगोफोर बेयावहाय नोंसोरो फुटबल गेलेनो नायनो फैनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि मुंदांखा इन्टारनेशनेल इउटुबार आलफ्रेड बसुमतारी बिथांखौबो बेयावहाय नुनो मोनगोन रायजोफोर रायजो राजा नोंथांमोन नोंसोरो आलफ्रेड बसुमतारीखौहाय मोगथाङाव नुवाखै जानो हागौ नाथाय आंबो दिनैसिमबो मोगथाङाव नुवाखै आं बिथांखौहाय इउटुबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजोंल'सो नुबाय थादों जेब्लानाखि आङो न'आव थांगोन ना बे समावहाय जानो हागौ आं बिथांखौहाय नुनो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना जुदि आलफ्रेड बसुमतारीखौहाय नायनो गोसो दङब्ला गाबोननि दिनावहाय 30 अक्ट' 2022 मायथाइ सानडे बै समखालि नोंसोरो फैनानै जोंनि बर' हारिनि मुंदांखा इउटुबार आलफ्रेड बसुमतारीखौ नायफैनो हागोन स' लोगोफोर आङो बे भिडिअखौहाय बेसेखिनिखौनो लानानै फैदोंमोन रायजोफोर अखाबो हाहां जाबाय अखा हाहां जाबाय नै आङो दायो टेरेसआवसो दङ बिल्डिं गोजौआवहाय टेरेसआवसो दङ लोगोफोर अखा थाइफ्रिहांदोंसै बोथोराबो थिग नङा गोजांदों बेनिखायनो रायजोफोर आं भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होज्लायदो आरो गावनि लकेलनि जायगायावनो जे फुटबल मेचखौहाय नुगोन बेखौहाय नोंसोरो माब्लाबाबो नायनो दाबाव मानो होनब्ला नोंसोरनि नायहैनायनि गेजेरजोंसो जोंनि फुटबल मेचआबो आरोबाव जौगालांनो हानाय बायदि आरो जुदि पाब्लिकफ्रा मदद होआब्ला जोङो माबोरै आगान सुरलांनो हानो स' लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना गाबोन फुटबल मेचनि थाखाय रेडि जानानै थाबाय होननानै गोजोन्थों रायजोफोर एसेनोसै जै बर'